आच्छा नोंथांमोनखौ आं बयखौबो साबायखर बावहरदों। दिनैनि बे सानसेनि हाबाफारियावहाय मोनथाम प्राइमारि जोङो आफाद खुंदों। बेयो बोसोरारि आफाद बोसोरथाम माने आफादा जोबखांलांनायनि उनावहाय गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय बे हाबाफारिया जोंनि भेरगाव ब्लकनि सिङाव जेसेबांखिनि 14टा माने प्राइमारि कमिटि दङ बे प्राइमारि कमिटि BPF निफ्राय खालामबाय थानाय जादों। दिनै मोनथाम प्राइमारिया दंमोन मोजाङै मोजां जानानै थांदों। बे आफादनि गेजेरजों मोनसे मेसेजखौ जों मोनदों आरो जोंबो मेसेज होनो हादों रायजो राजानो। फैबाय थानाय समावहाय माने जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ जोंनि BPF खौ मोजां मोननाय आरो गुबुन गुबुन दोलोनिबो रायजोफोर जाय UPPL खौ मोजां मोननाय BJP खौ मोजां मोननाय रायजो राजाफोर बिथांमोना दिनै जोंनो कमेन्ट्स पास खालामदों, जोंनो मेसेज होदों जे फैबाय थानाय समावहाय जोङो नुहुरदों BTC खौ रैखा खालामनायजों लोगोसेयैनो BPF दोलोखौनो सरकार खालामनायखौ लुबैदों। खारन मानो थांनाय समावहाय जेसेबांखिनि BPF दोलोआ सरकार दानानै रायजो राजाखौ हेफाजाब होदोंमोन, मदद होदोंमोन आरो जौगानाय हाबाफारिखौ मावफुंनो हादोंमोन। बेयो मोगथाङाव जाफुंनाय बे जाथायखौ नुनानै रायजो राजाफ्रा थांनाय नैबे UPPL सरकारखौ माने 2 बोसोराव जेरैबायदि नुबाय बेवहाय लाथिख' जेबो गैया। प्रमद बर'आ नैबे BTC खौ लानानै जौगानायथ' जेबो खालामनो हाखायानोसै, BTR सक्तिखौबो जेबो खालामनो हायाखै आरो फैबाय थानाय समावहाय बिथांजों थानायनि खुनु रायजो राजाफ्रा दिनै खोथा होआखै। नाथाय जोंहा मोनसे नोजोर बोनांगौनि सम फैदों। थांनाय समफ्राव जिहेतु जोङो गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे दंफायोमोनब्लाबो मोनसे समाव जों कंग्रेसजों दङमोन, मोनसे समाव जों BJP दोलोजोंबो दङमोन। थेवब्लाबो जोङो नैबे BTC ओनसोलावहाय हारसिङै जोङो खुंथाइ गोहोखौ लानानै रायजो राजाखौ लाफानानै जों नैबे BTC खौ 15 बोसोर जों मोजां रोखोमै सरकार खुंफुंनानै रायजो राजानि अभाब अभियोग समस्याफोरखौ समाधान खालामनाय जादों। नाथाय दानि जिथु पलिटिकेल सिनारि फैबाय थानाय समा खिन्थु नैबे BTC ओनसोलावहाय BTC खौ माने फोजोबस्रांनायसो जायफोर माने राजनितिक दोलो कंग्रेसआबो हयथ' जानो हागौ बा नङाबा BJP आबो जानो हागौ। दा बेबादि जों माने नुथायफोरखौ जों नुबाय थादों। दा बेखायनो बर' रायजो राजाफ्रा गिखांदों आरो बिथांमोननिफ्रायनो जोङो मेसेजखौ मोनदों बा रिजाल्टखौ मोनदों। फैबाय थानाय समावहाय बिसायख'थि फैयोब्ला BTCल' नङा फैबाय थानाय बिसायख'थिफ्रावहायनो जोंनि नैबे BTC ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा केबल मात्र नांगोलनि सावगारियाव BPF दोलोनो भट होगोन होननानै खोथा होदों। दा बेखायनो जोङो गोजोननाय मोनदों जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि प्राइमारि लेभेलनियानो जा, ब्लक लेभेलनियानो जा, जिल्ला लेभेलनियानो जा, सेन्ट्रेल लेभेलनियानो जा, जेसेबांखिनि जों दोङो दायो बर्थमान बे थाबाय थानायफ्रा बयबो माने गोसो गुदुङै खामानि मावबाय थादों। सोरबाया थांदों जोंनि BPF दोलोनिफ्राय, थांनायावबो जोंहा जेबो माने खहा जायाखै आरो रायजो राजाफ्रा थिगैनो दं। फैबाय थानाय समावहाय भट होनो थाखाय रेडि। थेंक इउ।